चिरां जिल्लानि बिजनीनि 1 नं हास्रावबारि मिनिस्लु क्लाब आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव शुक्रबारखालि देग्लाय हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावो। बे बरायनाय हाबाफारियावनो फरायसाफोरनि सुबुरुन होनाय हाबाफारिबो जायो। बरायनाय हाबाफारिखौ सामलायदोंमोन मिनिस्लु क्लाब आरो लाइब्रेरिनि आफादगिरि मोगथां बर'आ। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो चिरां जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि टेबासन ब्रह्मआ। बेबादि गिदिर प्रग्रामफोरखौ प्रग्राम खुंग्राफ्रा सालाया, जेरै नोंथांमोननाव दिनै बरायनाय हाबाफारि जादों। लोगोसे नुजाथिबावदोंमोन एबसुनि लोगो नेहाथारि राजा बर' आलारि गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मिन्थिका बर', फोरोंगिरि सायख्लुम गोजोन ब्रह्म, बारलाम्फा बसुमतारी, सानस्रि बसुमतारी, मिनिस्लु क्लाबनि गाहाय नेहाथारि सुनिल बसुमतारी, लेङाइ आफादगिरि मिजिं बर', सोलोंथाइ नेहाथारि जोंमा बर', गोबां मानगोनां सुबुंफोर आरो फरायसाफोरा